खुलुमबाय लोगोफोर जोंनि भारत हादरा दा ओरैबायदि सिस्टेमाव सालायबाय दङ जायखौ खोन्थाबा नोंथांमोना खोनासंनानै मिनिगोनसो ना गाबगोनसो ओरैबायदि नोंथांमोना साननानै नाय सासे गथ' हमना ला फरिखायाव थांगोन गावनि गारि लानानै न'निफ्राय ओंखारबाय लामायाव मन्दिर गंसे नुनानै बे मन्दिराव थांनानै फैसा 10 थाखा होनानै खुलुमनानै बियो गावनि गारिखौ लानानै ओंखारलांबाय ससे लामा थांनायनि उनाव गारिया गाज्रि जायो आरो गाज्रि जानायनि फलाव बियो मा खालामो थाबायनानै थांनानै जेब्ला लेट जाहैयो फरिखा न'आव हलाव हाबनो हासै अब्ला साननानै नाय बे गथ'नि अबस्थाया मा रखम परिस्थितियाव दा सलायबाय दङ जोंनि भारत हादरा दानिया बे खोन्थागिरिखौ आं मानो खोन्थाखो बे गथ'आ ओंखारलांनानै उनाव मिथिबाय जे गारियाव एक्चुअली 20% जितु एथानल लगायनाय पेट्रल दंमोन बिनि थाखाय गारिया गाज्रि जाबाय दिनै बिनि दायित्वखौ सोर लागोन बिनि उनाव मिथिबाय बियो जाय मन्दिराव फैसा दान होदोंमोन बै मन्दिरनि फैसायाबो सोरबा पुजारिफोरानो जाथो बा बेयाव थानाय मानसिफोरानो जाथो खावनानै लांबाय बेनि उत्तरखौ सोर होगोन दिनै जोंनि भारतआ ओरैबायदि सलायबाय दङ जे नोङो जेबो रावखौबो सोंनाङा अब्ला मोजाङै सलायबाय थागोन आरो जुदि नोंथाङा माबा मोनसे कुवेश्चन सोंदोंबाथाय नों जाबाय देशद्रही नोंथांमोना गासैबो मिथिगौ दिल्लीयाव जन्तर मन्तराव सनम वांचुक सारा दिनै 18 डेज जाबाय हांगार स्ट्राइकआव जनानै दङ आरो बे हांगार स्ट्राइकआ जनायनि कारना जाहैबाय एग्जाम पेपार लिक आरो इमान 20 जन 22 जन गथ'फोरा दि सुइसाइड खालामदों बिनि एगेन्स्टै बिथांमोना प्रटेस्ट खालामदों आरो धर्मेन्द्र प्रधान जाय जोंनि इडुकेसन मिनिस्टार बिथाङा जाहाथे रिजाइन खालामो बिनि थाखाय बियो जना दङ खोन्थाया जाहैबाय मा जोंनि भारतनि सुबुंफोरा ओरैबायदि सेल्फिश जालांदोंना जेब्लासिम निजेनि न'आव निजेनि न'खराव खैफोदा गोलैफैया अब्लासिम बिहा जेबो सिन्तायानो गैया सोर मा जादों सोर मा थांदों जेबो बेफोरजों खबर गैया बा मात माथिनो गोनांबो गैया दिनै सनम वांचुक सारा ओरैबायदि सासे साइन्टिस्ट ना थाखा फैसानि अभाब दंमोन ना बिथाङा मान सन्माननि अभाब दंमोन बिथाङा इस्साबा आरामसे रंजा खुसि गावनि संसारखौ जालांनो हागौमोन नाथाय बिथाङा दिनै हांगार स्ट्राइकआव जहैदो जाहाथे नोंथांनि आंनि गथ' गथाया मोजां जायो नेक्स्ट टाइमाव जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थि सरकारा मावनो गियो बिनि थाखाय थांनानै बेयाव हांगार स्ट्राइकआव जना दङ आरो जोंनि बिजेपि सरकारा दासिमबो खनसे बै जायगायाव थांनानै खबर लाहैयाखै बा बिनो मा नागिरदो मा नागिराखै मानो बिथांमोना बेफोरबायदि प्रटेस्ट खालामदो बा ओरैबायदिबो जाहैयो जे धर्मेन्द्र प्रधानखौ इस्ताफानो होनो होबाय माथो गेदेर बाथ्रा जायो दुनियाव माबा मानसिनि खम नामा मिनिस्टारनि खम जादों नामा बेफोरजों गैया बिथां मदिया अस्ट्रेलियाव बेरायनो थांदो नोंथांनि टेक्सनि फैसाजों 20,000 मानसि फ्लाइटआव लाना थांनानै गावखौनो गाव बराय होदो बेयाव गावनो गाव फांसन बानायदो आरो उनाव बेफोर बाथ्राखौथ' जों गोदो मिथियामोन मानोना मिडियाफोरा बेफोरखौ जोंनो खोन्थियानो आरो सरकाराथ' मिथिनोनो होखाया जे मा प्रसेस सलायबाय दङ दाबायदि सरकारा ओरैबायदि जानानै उथिदो जे बिसोरो जायखिजाया मावाथो नोंथाङा जेबो माथिनाङा अब्ला जोबोद मोजां बे अस्ट्रेलियानि केसखौबो अस्ट्रेलियानि मिडियाफोरा खुलायै खोन्थादो जे मदिया निजेनो 30,000 सुबुंफोर लानानै फैदो आरो बै सुबुंफोरजोंनो बेयाव गावखौनो गाव बराय होदो होननानै अब्ला बेफोरो श' अफ खोन्थिनायनि मा दरखार बेखिनि फैसाजों बेसेबां गथ'फोरनो स्कुलाव नांगौ बेसाद बायनानै होनो हागौमोन बा बेसेबां स्कुल मोजां खालामनो हागौमोन जिखिनि रां दा खरसा खालामदो दा बे भिडिअनि आं जे भिडिअखौ दिनै लाबोदों बे भिडिअनि मेन थांखिया जाबाय बे सनम वांचुक सारा जेब्ला जाया लोङा बिदिनो जिउ गोमालांगोन बे भारतआव ओरैबायदि सासे बा ओरैबायदि गंसे मबाइल थानाय नङा जेराव सुबुंफोरा स्टेटास लगाया गारा थागोन गासैबो स्टेटास लगायगोन खिन्थु दिनै थांना थानाय अबस्थायाव मानो बिखौ सापर्ट खालामहैयाखै उल्था आरो सोंगासिनो दङ किसुमान सुबुंफोरा जे सनम वांचुक सारा गावनि दै बथलाव बेदरनि सुप लोंगासिनो दङ बेफोरो मोजां ना जुदि निजे माबा मोनसे मावनो हायाबाथाय मालाय मावनायखौबो हयथ' नोंथाङा सापर्ट खालाम आरो जुदि सापर्टबो खालामनो हायाबाथाय जेबो दाबुं सोरबा मिनिस्टारफोरा बुङो जे मुसलमानफोरनिफ्राय बुस्थु बायनाङा मुसलमानफोरनिफ्राय बुस्थु बायबा आधा दामल' हो
दिनै नोंथांनि न'आव जाय अरा जोंबाय दोङो गेसनि थ्रुयै बे गेसआ बबेनिफ्राय फैदो बे मुसलमान काउन्ट्रिनिफ्राय फैदो नोंथांनि गारिया जाय पेट्रल बा जाय डिजेलजों सालायबाय दोङो बे डिजेल पेट्रला बबेनिफ्राय फैदो बेयो मुसलमान काउन्ट्रिनिफ्राय फैदो ओरैबायदि पाब्लिकफोरखौ माने ब्रेन वाश खालामनानै बिसोरो सरकार खुंनानै रायजो जागासिनो दोङो कुनु सरकारि स्कुलफोरखौ डेभेलप गैया कुनु सरकारि हस्पिटालनि डेभेलप गैया बिसोरो गावनि गाव जि फिसाला फिसाजोफोरखौ फरेनाव फरायहोदों दिनै नोंथाङा आंहा क्रिकेट मेट्च नायनो थाङो बा क्रिकेट मेट्च नायो आरो बिनि थाखायनो जों नायनायनिफ्रायनो बिसोरो रां खामायगासिनो दोङो दिनै गेदेर गेदेर मानसि जादों बिसोरो बिराट कोहलि जाथो रहित शर्मा जाथो दिनै बे स्टुडेन्टफोरनि थाखाय मोनसे टुइट खालामनो बिसोरो गोहो गैया जादों आरो जोङो बिसोरखौ जोंनि आइडल मानिनानै लायो बेफोरो आइडल नोंथांमोना बुंनाय सम सरकारनि बिरुद्धै बा जोंनि पाब्लिकनि थाखाय मोनसे टुइट खालामनो हाया बिसोरो जोंनि आइडल माबोरै दिनै अक्षय कुमार अजय देवगान इमान गेदेर गेदेर शाहरुख खान आमिर खान बिसोर बै आमिर खानखौथ' आरो बुंनानै लाबानो गैया जाय सनम वांचुकआ दिनै हांगार स्ट्राइकआव जना दोङो बैखौ लानानै बे आमिर खाना फिल्म बानायदोंमोन थ्रि इडियट्स नोंथांमोना नायदों जानो हागौ बे थ्रि इडियट्सआव फुंसुक वांगचुक होननाय मोनसे केरेक्टार दंमोन आरो बै केरेक्टारानो जाबाय बे सनम वांचुक आरो दिनै बै आमिर खाना बै फिल्मजों इमान लाख लाख करोड़ रां खामायनानै दिनै बियो फंसे बाथ्रा स्टुडेन्टफोरनि थाखाय बुङाखै बा फंसे बाथ्रा गभर्नमेन्टखौ बुङाखै जे नोंथांमोना सनम वांचुकआ मा नागिरदो रायज्लायनानै मिटमाट खालामनाया मोजां ओरैबायदि सेल्फिश जादों जोंनि भारत हादरनि पाब्लिकफोरा जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालाम लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरजोंबो बेखौ शेयार खालामलाय मानोना 20 जुलाइ खालि CJP नि जि लिडार बिथां अभिजित दिपकेया बुंदों जे 20 खालि बिथांमोना पार्लियामेन्टआव थांगोन पार्लियामेन्टआव थांनानै बिथांमोना प्रटेस्ट खालामहैगोन जिहेतु जन्तर मन्तराव थानानै प्रटेस्ट खालामनायखौ रावबो खोनासङाखै बिनि थाखाय बिथांमोननि थांखिया एबार पार्लियामेन्टआव थांनानै प्रटेस्ट खालामहैगोन हागोबाथाय नोंथांमोनाबो जाय हागो थांनानै हेफाजाब हो बा ससियेल मिडियानि थ्रुयैनो हेफाजाब हो लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।